खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। दिनै आं नोंथांमोनजों अरुनदयनि बागै सावरायगोन आरो लोगोसे सेल्फ हेल्प ग्रुपनि जि 25,000 रां बेखौ नोंथांमोना माब्ला मोनगोन बेनि बागैबो आं नोंथांमोनजों दिनै सावरायगोन। दा दिनै आं गिबियावनो नोंथांमोनजों अरुनदयनि जि 9,000 फैसानि सायाव आं नोंथांमोनजों सावरायगोन दे लोगोफोर। आरो बेवहाय जाय बिथांमोना सिगाङाव 9,000 फैसाखौ मोनाखैमोन दे, बिथांमोनहा नै एबारनिफ्राय 9,000जों बेनिफ्राय दा मोननो गोनां जि फार्स्ट किस्ति होनना बुंनांगोन, आसाम गभर्नमेन्टआव जि बिजेपिआ सरकाराव फैफिननायनि फार्स्ट किस्ति अरुनदयनि, बे फार्स्ट किस्तियाव जि 3,000 मोनोब्ला नोंथांमोना 9,000खौ सिगांनिखौ जाय बिथांमोना मोनखायाखैमोन दे, बिथांमोना खेबसेयैनो 3,000 आरो 9,000 मोननैजों दाजाबनानै खेबसेयैनो ज' मोनगोन आरोना। बेखौ आसाम सरकारा मोनसे थांखि लाखाबाय। बेनिखायनो जाय बिथांमोनहा थांनायाव बा जाय महिला आइजोफ्रा थांनायाव अरुनदयनि 9,000 फैसाखौ मोननो हायाखैमोन, बिथांमोना बे बाराव खेबसेयैनो नैबे 3,000 मोनोब्लाथाय आरो बै सिगांनि 9,000 बेखौ मोननै ज' दाजाबनानै खेबसेयैनो मोननो हागोन आरोना लोगोफोर। बेखौ आसाम सरकारा मोनसे थांखि लाखाबाय आरो बेखौ फोसावनानै होखाबाय लोगोफोर। बेखायनो जाय महिला आइजोफ्रा थांनायाव अरुनदयाव एप्लाइ खालामनानैबो रिजेक्ट जाजादोंमोन आरो जाय महिला आइजोफ्रा अरुनदयखौ एप्लाइ खालामनो मोनाखै आरो 9,000 फैसाखौबो मोननो हायाखै, बिथांमोननि थाखाय गोदानै मोनसे अरुनदयखौ एप्लाइ खालामनो थाखाय बिथांमोना आपडेट लानानै फैफिनदों लोगोफोर। बे अरुनदयखौ एप्लाइ खालामनायाव नोंथांमोनहा न'खरसेयाव जुदि रेशन कार्डआ गांसेल'बा नोंथांमोना सासेल' मोननो हायोमोन। नाथाय दा आसाम सरकारा बा आसामनि जाय चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनानै होखादों, नोंथांमोना न'खरसेयाव बिखुनजो आरो बिहामजो सानैबो रेशन कार्डखौ माने गांनैहै बानायनानै लानो हागोन आरो एक्सट्रायै बानायनानै लानो हागोन न'खरसेयाव बिहामजो आरो बिखुनजो। अब्लानिया नोंथांमोना अरुनदयखौ जि अरुनदयनि फैसा, बे फैसाखौ नोंथांमोना बयबो मोननो हागोन आरोना लोगोफोर। बेखौ आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा गेवलां मिथिंनि गेजेरजों फोरमायनानै होखाबाय। दा जिखियानो जाया लोगोफोर, नोंथांमोनहा बे अरुनदयनि 3.0आव जि एप्लाइ जायोब्ला नोंथांमोना बयबो एप्लाइखौ खालामनानै लाबानो जाबाय। आरो जाय महिला आइजोफ्रा सिगाङाव मोनाखैमोन बा थालांदोंमोन आरो जाय महिला आइजोफ्रा मोनखाबाय, बिथांमोना 3,000 खरैल' मोननायनि मोनसे चान्स दंसै आरो लोगोफोर। ओमफ्राय जाय महिला आइजोफ्रा सिगाङाव मोनाखैमोन, बिथांमोना खेबसेयैनो 3,000 आरो 9,000 खननैयै मोननो हागोन आरोना लोगोफोर। दा बेखायनो नोंथांमोना बेफोर खामानि दङ माखासे, बे खामानिफोरखौ मावनानै ला। नोंथांमोना जेरै बेंकआव आधार कार्ड लिंक खालामनानै ला आरो बेजों लोगोसे नोंथांमोना रेशन कार्डखौ न'खरसेयाव गांसे दंब्लाथाय गांनैहै बानायनानै ला। बिखुनजो बिहामजोफोर दङब्ला नोंथांमोना बेबायदि गांनैहै बानायनानै ला। बेखौ आसाम गभर्नमेन्टआनो माने थांखि लाखाबाय आरो लोगोफोर ना। बेखौ आं दिनै नोंथांमोननो फोरमायखाबाय। दानिया लोगोफोर दंफां गायनायनि सायाव सावरायनोसैलाय। गोबां महिलाफ्रानो दंफां गायनायनि जि फैसा, बे फैसाखौ गोबाङानो मोनदों आरो गोबाङानो मोनाखैबो जानो हागौ। दा बेवहाय जाय बिथांमोना बा जाय महिला आइजोफ्रा सिगाङाव 10,000 मोनखांबाय, बिथांमोनहा एबार 25,000 मोननो थांगासिनो दं दे। आरो बेनि जि सारभे, माने नोंथाङा 10,000खौ मोनखांनानै मा खामानि मावदों बा नोंथाङा न'खराव दाउ फिदों ना अमा फिदों ना मोसौ फिदों, बेफोरखौ चेक खालामनाय खामानिया सारभेया सोलिगासिनो दं दे लोगोफोर। दा नोंथांमोननि एरियायावबो बेनि सारभे जादों खोमा। जोंनि एरियायाव बेयो बेनि जि चेकिं, बे चेकिं हाबाफारिया सोलिगासिनो दं। बेनिफ्राय नोंथांमोनहा बेवहाय फट' खेबनानै बेखौ आपल'ड खालामनो गोनां जादों आरोना। दा सप्तासेयाव ना मास मोनसेयाव खनथाम खरै फट'खौ खेबनो नांगौ जाहैबाय। दा जिखियानो जाया, जाय महिला आइजोफ्रा सिगाङाव बे 10,000 फैसाखौ, दंफां गायनायनि 10,000 फैसाखौ मोनाखैमोन दे, थालांदोंमोन, बिथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां होनना बुंनांगोन। आसाम सरकाराव बिजेपिआ जिहेतु फैफिनबाय, जेब्ला मामानि सरकारा फैफिननाय लोगो लोगोनो नोंथांमोनहा बे दंफां गायनायनि जाय महिला आइजोफ्रा 10,000खौ मोनाखैमोन, बिथांमोनहा एबार खेबसेयैनो 10,000 दाजाबनानै, सिगांनि 10,000 आरो दानि 25,000 खेबसेयैनो दाजाबनानै 35,000 मोननो थांगासिनो दं होननानै आसामनि CM डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनानै होखाबाय दे लोगोफोर। नोंथांमोना बा जाय महिला आइजोफ्रा सिगाङाव मोनाखैमोन, बिथांमोनाबो सिन्था खालामनो नांला। एबार खेबसेयैनो नोंथांमोना 35,000 मोननो थांगासिनो दं होननानै आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा फोसावनानै होखाबाय। दा दिनै आं नोंथांमोननो बेखिनि आपडेटखौनो लानानै फैदोंमोन। दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर। गोजोन्थों। नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन। थेंक इउ।